बागुलायबाय नै पास्ता बागुबायसो नै मोनाबाय माबानि मबाइलनि लाइटखौसो नै होनानै माबाबाय आङो भिडिअ खालामदों ओमफ्राय दहाय आङो फुङावहाय 7थायावनो ओंखारबोनायमोन ओमफ्राय दा 5था जागुलायबाय 5था बारगुलायबाय आरो खोमसि जाजोब्बाय नै दा मायाव फैदोंमोन दा बुंलांबाय थागोन आङो बे भिडिअखौ थारमाने फिसा मोनसे लाबोनाय जादों मानो नै लाइटआसो नुगासिनो जायफोर थाम्बनेल नायनानै आरो टाइटेल नायनानैहाय भिडिअसफोरखौ नायाबालानो मिस्टेक बुजियो आरोना दा बिसोरनिसिम आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों दा आं जेब्ला दहाय बे जे खामानिनि थाखाय फुङाव ओंखारबोनाय जादोंमोन बे खामानियाव हाबनायनि सिगां माने आङो मबाइल नायदोंमोन बे मबाइल बे नायनाय समावनो ओमफ्राय नुसनदों आरोना बेखौहाय ओमफ्राय बे खामानि मावनाय समावबो बे खामानियावबो आङो बेखौहाय माने गोसोआव फैबाय थादों बेबायदि कमेन्ट हरनायखौ आरोना ओमफ्राय थारमाने बेनो जाहैबाय जायफोर गोरोन्थि बुजिग्रा आरोना बे भिडिअनि सिङाव थाङाबालानो थाम्बनेल आरो टाइटेल नायनानैहाय कमेन्ट हरग्राफोरनि गेजेरावहाय गोबाङानो दं मेरलायानो दं बेबायदि थाम्बनेल नायनानै मेरला बायदिसिना बुंहरनो नागिरो मानसिफ्राहाय आंनियावल' नङा मेरला मानसिफोरनि इउटिउबावबो माबायावबो थांनानै नायबा नुनो मोनो जे थाम्बनेलखौ नायनानै बायदिसिना बुंहरलाबायनो नागिरो बेबायदि नङा आरोना थाम्बनेलखौल' नायनानै जोङो जाज खालामनो हाया जोङो थाम्बनेलावहाय गासिखौबो बाथ्राखौ बुंजोबनो हायाना जेखौ जोङो भिडिअसफ्राव बुङो जों गासिखौबो थाम्बनेलावहायथ' बुंजोबा टाइटेलावथ' बुंजोबा नङा होमबा बयहाबो बयनाबो बिदिनोखा टाइटेलाव बुंजोबनो हाया जोङो माबायावहायबो बुंजोबनो हाया थाम्बनेलावबो बुंजोबनो हाया बेखायनो बिसोरखौ कमेन्ट हरनो थाखायब्ला माने जुदि माबाफोर बुजिफ्लांदोंब्ला बे भिडिअसफोरखौ नाय आरोना जे मानि थाखाय बेबायदि बुंदों मानो बेबायदि बुंनो नागिरदों मा बुंनो नागिरदों बेनि सायावहाय बेखौ भिडिअसफोराव थांनानै नायबासो नुहैगोन होमबा ओमफ्राय बेखायनो बेबायदि जायोब्ला गोरोन्थि आयौ मा जाखो स्पिडआव फैनानै नै सोरबा गारियाहाय माबादों माने एसे बे मिरर ग्लासखौनो माबालांदों ओमफ्रायहाय जायखिजाया मा बुंनो नागिरदोंमोन आङो बावफिनलायलांबाय गांसे बिजाबखौ फरायनायनि सिगां माने जोङो बेनि बिखंखौ नायनानै जोङो बुंनो हाया जेरैहाय इंलिसाव दङ डन्ट जाज ए बुक बाय इट्स कभार होननाय दङ नङा होमबा बेखायनो जोङो बे सानि थाम्बनेल बा कन्टेन्टखौ टाइटेलखौ नायनानै मानो नाङा आरोना जाज खालामनो नाङा दा खोथाया जाहैबाय मायाव बुंदों जे आङो बे थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै कमेन्ट हरनायनि थाखायनो बे मानसिखौ बुंदोंमोन आङो जाय मानसिखौ बेनो जाहैबाय प्रमद बसुमतारी प्रमद होननानै बुंदों नङा होमबा प्रमद होननानै बुंनायावनो सोर गोरोन्थि बुजिदों माबाखौनो प्रमद बर' सारखौनो बुंदों बायदि मोनदों खिन्थु बिदि नङा बेखायनो भिडिअफोरखौ नायनांगौ आरोना जे मा बुंनो नागिरदों मा सोरखौ बुंदों प्रमद बसुमतारीखौसो बुंदों आङो बेयावहाय बियो बिराद माखासे गाज्रि सोदोब बाहायदों नालाय दा आङो बेखौसो बुंदों आरोना आरोबाव बेयावनो बे प्रमद बसुमतारीयाबो बे भिडिअसफोरखौ सिङाव नायाबालानो बेबो माने भिडिअसफोरखौ सिङाव नायाबालानो माने बेबो हरखानायसोमोन कन्टेन्ट माबाखौ थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानैसो बुंहरखानायमोन बेबो आरो बेयावबो बेखौ बे प्रमद बसुमतारीखौ जे बुंबाय प्रमदखौ बुंबाय आङो प्रमदाथ' सासेनिल' नाम थायाना बे प्रमद बर' सारनिल' नाम थायाना प्रमदाथ' मेरला मानसि दङ जोंनि लोगोफोरबो दङ आंनि स्टुडेन्टसफोरबो दङ मेरला दङ प्रमद होननाय ओमफ्राय बे सासेल' प्रमद बर'खौथ' होनाखै आङो प्रमद बर' सारखौ बुङाखैना ओमफ्रायहाय बेनो आरोना बे बिथाङाबो बे प्रमदखौहाय जेब्ला बुंदोंमोन आङो बे बुंनाय समावबो आरोबाव बे जाय गोरोन्थि बुजिदों बे गोरोन्थि बुजिग्रायाहाय बेबो थाम्बनेल आरो टाइटेल नायनानैहाय आरो गोरोन्थि बुजिलायबाय आरोना बेनि सायाव
मेगना बोरैबा आलौनाय मोनो बेखायनो आङो नैबेखौजोंसो बाबानि मबाइलजोंसो नैबेजोंसो लाइट होनानै लागासिनो ओरै खोमसियावबो बोरै रायलायबाय थारोना ओमफ्राय बेखायनो बेखौसो लादों आरो दा नै जोंना गारियानो मानो बिदि मा ब्रुं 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 होनोथाय बडियानो फुराना जानायखाय बिदि जाखो नामाथाय ना फुरानानि थाखाय दां मानसिफोरना मालाय गारि सिङाव थाबा आराम जेबो शब्द खोनाया आरामसो जायो आंना थेरजोब्बायसो ओमफ्राय गाराङानो गारियाबो फुराना जाबाय नालाय जोंना खय बोसोरनिमोनलाय बाबा 10 बोसोर बारबायना 2013 आव बायनायमोन ना 2013 आवनो बायनायमोन ओमफ्राय ओरैबायदि गोबाव जाबाय बेनि थाखायनो खोमा गाराङानो थेरजोबनायसो खोनायो गारि सिङाव थाबाबो ओमफ्राय ओरैनोथ' मालाय मानसिफोरनिखौ आङो गारि सिङाव थाबा मोजां खोनानायसो खोनायो आराम जेबो बायरानि साउन्ड गैयै मोजांसो खोनालाङो जोंना थेर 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 थेरसो खोनायो बेबायदिसो खोनासंफिनबाय आङो दासो बेबायदिसो खोनाबाय बोरैबा थेर थेर थेरनो ओमफ्राय दा नै लोगोफोर आङो बेखौनो बुंबावनो सानदोंमोन जे दतमा मोनफैबोलायबायहाय नै माबा मा होनो एम्बु फानग्रा जायगा एम्बु फानग्रामोन ना बेयावहाय एम्बु फानदोंदां माने एम्बु बेदर फानगासिनो दतमा मोनफैबाय ओरैनो आंहा बेबायदि राजनितिनि माबा माबि बिदि बाथ्राफोरखौ आं लाबोफेरा आरो बिदिखौ रायलायनो आंहा गोहोबो गैया बिदिजों लोब्बा गैया आरोना ओंखायनो बिराद गाज्रियै गोरोन्थि बुजिदों बे बिनानावानो जागोन आङो हिनजावनिसो नाम नुखादों बेनो आरोना दा बयनिसिमबो जायफोर माने थाम्बनेल नायनानै आरो टाइटेल नायनानै गोरोन्थि बुजियो बेवनिसिमबो बे खोथाखौ बुंनाय जाबाय आङो होमबा बेखिनियानोसै दिनैनि बे फिसा भिडिअआ दा फिसालाया नेगासिनो खोमा आंखौहाय नागिरगासिनो बियो 2:30 बानो नागिरो 2:30 3:00 जाबानो दिनैथ' बेसेबांबा गोबाव जाबाय फुंनि 7:00आवबो आङो खारखोमाबोदोंसोमोन खारै खारखोमायै उसुंजों खारखोमासो फैदोंमोन आङो बेयावबो मिन्थिखायाखै बियो आरो नै दाबो मोनागुलायबाय दिनै ओरैबायदि अबस्थाथ' गैखाला सानसेनि फुङाव एसे ओंखाम जाबोदोंमोन आङो ओमफ्रायहाय नैबे गेजेराव गेप मोनबायना ब्रेक मोनबाय 1.5 घन्टा 1 घन्टा 1.5 घन्टा ओरैनोथ' 1.5 घन्टा बिदि मोना 1 घन्टा ब्रेक मोननाय जाबाय बे 1 घन्टा ब्रेकआवहायनो फ्राइड राइस जादों आरो कफि लोंबाय